हेलो लोगोफोर दिनैनि टपिकआ जाहैगोन एलसन बसुमतारी एलियास अनसायलां बि अनसायलां एक्स NLFB एसपेक्शननि बिथांखौ माबे जाहोननि थाखाय डिसचार्ज होआ आं बेखौ बुंस'नो हाला मोनथिला थ' एसपेक्शननि प्रब्लेम बियो थेवबो आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंनो नागिरदों म्यानमारावहाय एलसन बसुमतारीया माबायदि थाबोखो डिसचार्ज होबाय बर्डारसिमथ' दोनफैनो हायो मिस्टार रनजित बसुमतारी नोंथांमोनाथ' दोनफैनो हायो नों फैनो नाङा फेरेंगा सावरायग्राबोथ' फैनो नाङा नोंथांमोन सानैयानो आर्मि चिफ सोरबा सासे लिडारफोरखौ अर्डार होब्लानोथ' बिथांमोना दोनफैयो साब्रै साब्रा गथ'फोरसो फैनानै दोनफैयो खिन्थु दिनै बेखौबोथ' नोंथांमोना मावाखै जेला डिसचार्ज होबाय बहा थागोन बहा मागोन जाखागोन साभाबिक एलसन बसुमतारीया गोदाव सोराव जाखागोन खारनबो ओजों फा गैया आदा गैया बाजै गैया आदै मादै रावबो गैया म्यानमारावहाय हिसाबै दिनै बिथांखौ डिसचार्ज होनानै बियो बा गुवाहाटियाव थानांगोन बा बहाबा अभार टेनसनजों बिथाङा बायदि रोखोमनि जानाङो अपियाम फिथाइनि बे अपियाम फिथाइखौ जोंबो जाना फैदों चिन्दयेन दैखौ जेला चिन्दयेन दैयाव जों थांदों अब्लानो अपियाम फिथाइखौ बागानाव हाबनानै जों जानायदों आरोखि खिन्थु बाव जेबो गैया खिन्थु अपियाम फिथाइनिफ्राय आथानिफ्रायसो गोबां रोखोम बर'नो दै म्यानमारावहाय थ' जिखियानो जादोला बेफोरबो आलादा बाथ्रा बेफोरो दिनै बेखौ एलसन बसुमतारीखौ डिसचार्ज होनानै गोदाव सोराव खालामना दोनदों बिथाङा फैबाय फरेस्ट मिनिस्टारबो जाबावबाय मिनिस्टार फरेस्टनि फरेस्टनि दंफां लाइफाङा बिथांनि आखायावनो बिथाङा गोसोबा दंफांखौ दाननो हायो गोसोबा हाफायनो हायो गोसोबा अखा हाबा गायनो हायो बिथांनि सायाव जोब दै रायजोफोर दंफांनि मिनिस्टार बिफा दंफांनि बिफा बिथाङा दंफां लाइफांनि एलसन बसुमतारीखौ मानो लायासै आंनि खोथाया बावहायसो आरोखि मा हिसाबाव लायासै मानो लायासै मा एथ'राब अन्थाइ बिखा ना मा फेरेंगानिया रनजित बसुमतारीजों बिथां सावरायग्रायाथ' बुंबावदों म्यानमार बर्डारसिम जुदि फैयोब्ला आं दायथ'खौ लागोन बेखिनि खोथाखौनो खिन्थु फेरेंगायाथ' रनजित बसुमतारीयाथ' होनथाराखैलै आरो बिनिफ्रायथ' लेथ्रासो खोनासिनबावदों मानसिया एक्सुवेलि दाउखा बायदि गोसोम बिनि गोसोआ मिथिबाय नोंथाङा जिखियानो मावा माव खिन्थु UPPL सरखारनि मा मावो मावा आंहा बुंनांगौ खिन्थु मावलांबाय था मोजाङै मावलांबाय था दाहाय जागोन र' बिबो खिन्थु नैबे एलसन बसुमतारीनि बेलायाव नोंथाङा मानो जेबो मावासै मानो गोसो होआसै बाथ्राया बेसोथ' मानो गोसो होआसै मानो लाबोआसै नोंथाङाथ' बुंदों बिमा बिफानि सिगाङाव हिनजाव लासिगोन बा बिजामजोसो लाबोसिगोन बियो हिनजाव लानानै थाबाय फाग्लासो जाबायलै बियो खर' गाज्रिसो जाबाय नोंसो खर' गाज्रिया मिथिबाय बिथाङा जुदि थारैनो जुदि बार्मिस हिनजाव लादोंबा बिथांखौ आखाइसो खब नोंथाङा मिथिबाय आखाइ खब साबायखर होबाव नोङो बिथाङा जुदि बार्मिस हिनजावखौ बार्मिस हिनजावखौ जुदि लामारबायबा बार्मिस हिनजावखौ लानाय लोगो लोगो बिथाङा बर'नि टाइटेल लिरनांगोन बे बार्मिस हिनजावा मिथिबाय बै बार्मिस हिनजावनि टाइटेला लिरजानाय नंला खिन्थु बावहाय बियो एलसन बसुमतारीनि टाइटेल बसुमतारी टाइटेल लिरहोनो हादों नों हादों नामाब्रा गोदाव सोराव खोथा होनो नोङो लाजिनांगोन आं बेखिनि खोथाखौ बुंनाङा गाज्रि मोननो नाङा दै मिस्टार रनजित बसुमतारी नों बानायनो हागोन नामा होनना बुंनायाव गाज्रि मोननो नाङा नोङो मिथिबाय कमेडि टाइपबो खालामगोन आं नोंखौ मालाबा मिथिबाय खिन्थु दिनैहाय नोङो एलसन बसुमतारीनि बेलायाव मिनिजाथावथाव दुखु नांथाव नों लिडार होनजाथावथावनि खुनु जयगथा गैयाखौबो होनजागोन आं नोंखौ मिथिबाय दिनै एलसन बसुमतारीया दिनै जों दाखालिनो होनो गोनांमोन थांनाय 12 थारिखआव बियो मोनायाव आं लोगो मोनदों एलसन बसुमतारीखौ मिथिबाय बावहाय आं रायलायदों दुख सुख रायलायदों मिथिबायना दुख सुख आं रायलायदों बावहाय दुख सुख रायलायनानैसो आङो लगालग थानो हायो आं खालामफैदों आं बावहाय मिथिबाय थ' सावरायग्रायाबोथ' दिनैहाय जेबो इन्टारेस्टखौनो होआखै बा जायफोरा देरहासार इस्लारि बिथांमोना ग्रुपआ लायनो थांदों
बावहाय मानो नोंथांमोना मानो एसेबो सहाय होआखै बेफोरबायदि आरोखि दिनै एलसन बसुमतारिया NLFB केम्पआव दङ NLFB नि प्रेसिडेन्टआ दिनै नोंथांमोनखौ मानो बुंनो गोनां बाध्यता जादों एलसन बसुमतारिनि खोथाखौ आङो एसे दोनथ'नानै NLFB नि खोथायाव आं फैफिननि NLFB नि प्रेसिडेन्टआ दिनै रन्जित बसुमतारि आरो सावरायग्रा बिथांमोनखौ मानो बुंनो गोनां जादों प्रब्लेमा दिनै बिथांमोनाबो प्रब्लेम दं मिथिबाय नोंथांमोनाबो बै समाव गोबां रोखोमनि प्रब्लेमाव फेस खालामनो गोनां जादों दिनै बिथांमोनाबो सेम प्रब्लेमखौ फेस खालामनो गोनां जादों होमबा नोंथांमोनालाय मानोथो बेफोरबायदि खोथा इनडाइरेक्टलिनो रानथाब थैथाबनो बिदिनो दोनगोन बिसोरखौ बेफोरबायदि खोथा जानो हाया बियो मालाबाबो खोथा जानो हाया बियो मिथिबाय नोंथाङा सोरखौ बुंदों कयेकजन लिडारफोरा सोर बुंगोन रन्जित बसुमतारिमोन बुंगोन फेरेंगामोन माबामोना बुंगोन गबिन्दमोना बुंनो हागौ आरो ओरैहाय प्रमद बर'मोना बुंनो हागौ बेफोरबायदि आरो UPPL नि गासैबो सोद्रोमाया गाज्रि मोननानै लाब गैया दिनै बिथांमोननि बुंनायावहाय दिनैहाय आंनिब्ला बिथांमोना खस्थ' दङब्ला नोंथांमोना हायोब्ला दिनैनि बे सरकारा बिथांमोननि प्रब्लेमखौ माबायदि सल्भ खालामनो हायो माबायदि बिथांमोनखौ सावरायहोनानै जों बर'नि गेजेरावहाय सुख सान्ति मोनसे दल संगठन गैयै खालामनो नागिरदों नोंथांनि टारगेटआथ' बेनोमोनथ' प्रमद बर'नि बिथांनि टारगेटआथ' बेनोमोनथ' दिनैलाय मानोथो NLFB जोनोम मोनबावखो मानोथो सिजफायाराव थाबावखो दिनै बिथांमोनखौलाय नोंथाङालाय मा हिसाबावलाय रानजें खुजों थाहोगोन होननानै बिदि खोथा ओंखारलायनाय जायाखै दिनै बिथांमोनाथ' बेफोरबायदि खोथाखौनो होनदोंना मानो होनखो सासे प्रेसिडेन्ट नालाय खोनानानै नुनानै आं दुखु मोनदों बिथांनि निउस प्रेस मिटआव नुदों आरोखि मिडियायाव दाखालिनो आं प्रेस मिटआव होनो गोनांमोन आं हायासै देहा उसुबिदानि थाखाय होनो हायाखै आरो थांनो हायाखै देरहाया लिंहरदोंमोन आंखौ आं थांनो हानाय जायाखै जुदि थांनाय मोनबा खिन्थु रन्जित बसुमतारि सोरखौबा आङो होदावनाय जागौमोन आरोखि जिखियानो जादोला दिनै इउटुबनि गेजेरजों आं माखासे देहा थिग नङिनि माखासे पइन्टफोरखौबो बुंनो हायाखै बरननोबो हायाखै आरोखि बेफोरबायदि जानानै दङ थेवबो एलसन बसुमतारिनि जानानै जाखिनि बिथाङा जे मोनफैबाय एलसन बसुमतारिया आलियास अनसायलां बिथाङा सफैबाय आं जोबोद मोजां मोनदों गोसोखौ जाहाथे NLFB नि केडारफोर सासेबो गोथाङै थाबोआखै अनलि सासे दङ बांलादेशआव बिथाङा बाक्सानि जों ओरैनो माबा होनना बुङो अनजिमा होनना बुङो बिथांखौ ओरैनो मैदेर होनना बुङोबा रासिन सिनायो आरोखि मैदेर होननाया गार' हिनजाव लानानै बिथाङा बर्डारावनो दङ बिथांखौ जोङो बुंदोंमोन जे नोंथाङा बावहाय दाथा इन्डियायाव बारखादो बावहाय थायोबा गोबां रोखोम प्रब्लेम फैगोन खारन बावहाय गार'निया माबानाया हिनजावनि पावारसो नालाय गासैबो पावारा हिनजावनावनो थाजोबो हिसाबै नोंथाङा बावहाय दाथा थां हमजादोंमोनबो 2012आव लाइमुथियाव आं बेखौ बुंदोंमोनबो नों थादो गथ' गथाय लाबोजोबदो बावहायनो बिदिबो होननानै बुंदोंमोन खिन्थु बिथाङा दा दङना गैला बेखौ आं मोनथिरोंला हयथ'बा थानोबो हागौ दिनैसिमबो बेफोरबायदि आरोखि जेखियानो जादोला लोगोफोर आं गोलाव खोथा होनला एलसन बसुमतारिया सफैबाय मोजाङै मोजां सफैबाय दङ आरो खोन्थानानै होनाय जागोन थ' आं दाखालिबो आंनि जेसेबां फल'वार्सफोर साबसक्राइबारफोर बिथांमोननाव आं निमाहा बियो दाखालि आङो जिहेथु देहाया थिग नङामोन प्रेस मिटबो होनो हायाखैमोन आरो लोगो हमहैनोबो हायाखै एलसन बसुमतारिखौ थाबैनो देहा गाज्रिब्लाबो दाखालि आं बेला मोनसे लोगो लाहैदों रायलायहैदों बे आरोखि थ' मिडियाखौ आङो मिडियानि गेजेरावबो होथ'नाय जानाय नंला हाथ'नाय नङा होगोन आं मिडियायाव खिन्थु माखासे सम लानानै फैगोन दाना फैगोन रन्जन दैमारि सारनि खोथायावहाय आं साननैसोनि उनाव गाबोन बा समफोर फिसा भिडिअ लाबोगोन आं थ' बेवहायनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों